नोंनि फिसायखौ बेबायदि अयथासार खालामनाय जाबाय नांगौ आंनो जाय बुथारग्रा बेखौ फासि अर्डार होनांगौ आंहा दिनै आथिं आखाइ सानाय सुनाय मावनानै जानो हाया फिसा सानैखौ खांनो थाखाय आंनो मोनथाय नांगौ राहा नांगौ आंनो मानसिखौबो दानो मानो बिदि खालामनांगौ नंखाय बांखाय दंफां फिसानि थाखाय बिदि खालामनाङा आरो फरेस्टआ कन्टेक्ट जानोसै बारहोनोसै जोंहा बाहाय मावनाय जानोसै आरो साइकेलखौ गावसोरनो हमो गावसोरनो फानफिनहरो जों बाहायसो मावनानै जायो सारमोन बिदि खालामनो नाङा आंहा दिनै फिसाया बिदा फंबाय गैया हारसिङैसो थैजासे आंनो फिसा सानै खांनो थाखाय राहा नांगौ आंनो फिसाया सानैल' क्लास 6आव मोननाय 10 बोसोर जानाय सासे साराय बोसोरल' हिनजाव गोजा गैला आरो बेनिफ्राय रावबो जों बिसिजाय सानैल' संसार जानाय रावबो गैला बिदाबो गैया फंबायबो गैया आं दिनै न'आव थांनानै जाहैनोबो आंहा बिदाया आंखौ खांनो थाखाय जेबो राहा गैया हारसिङैसो बिदायाबो